हेलो गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै भिडिअ बानायनायनि मेन थांखियानो जाबाय दाख्लैसो आसाम सरकारा डिक्लेयार खालामनाय 27,000 साख्रिनि गेजेराव 8,867 जन पुलिसाव भेकेन्सि दंमोन। बाहाय एसटिनि थाखाय गथा थायो 10%। बे 10% बा एसटिपि आरो हिल्सनि थाखाय 800 जनसो जायोमोन। बेनि गेजेराव जों बर' फिसाफ्रा बेसेबां जन पुलिसाव साख्रि मोन्दों आं मोनथिया, सोरबाफोर जुदि मोनथिबा कमेन्टआव खोन्थाहरबा गाहाम जागौमोन। लोगोसे आं गिबियावनो जाय बर' फिसाफ्रा दिनै साख्रि मोन्दों पुलिसाव एबा अन्य डिपार्टमेन्टआव, बिसोरनि थाखाय गिबियावनो कंग्रेचुलेसन हरग्रोबाय। लोगोसे आं सिगाङाव पुलिसाव 13-14 बोसोरसो मावबोदों। लोगोसे इन्सट्राक्टर हिसाबै आं 7-8 बोसोर फिल्डआव दंमोन। ट्रेनिंनि सोमोन्दै आं मोनथिगौ हिसाबै जाय फिसाफ्रा दिनै बर' फिसाफ्रा ट्रेनिंआव थांगोन बिसोरनि थाखाय आं सुबिदा जानायनि थाखाय आं ट्रेनिंनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। लोगोसे मैयासो सरकारा डिक्लेयार खालामनाय बादिबा जाय फिसाफ्रा दिनै ट्रेनिंआव थांगोन बर' फिसाफ्रा लांफानांगौ मुवा बेसादफोर, पुलिस ट्रेनिंआव थांनो गोनां गथ'फ्रा मा मुवा बेसाद लांफानांगौ गावनि न'निफ्राय, बेखौ आं दिनै फोरमायना हरनोसै। लोगोसे आं ट्रेनिंनि सोमोन्दै होनगोन मोजां गाज्रि एबा एबिनि मिनिंआ माबि, ट्रेनिं सेन्टारा बहा दं, मोनसे ट्रेनिं सेन्टार दं, पुलिसनि सोमोन्दै आं फंनैसो बुंगोन। बेखौ बयबो गोसो होना नायबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ हायोबा शेयार खालाम। दा मोननायल' नङा, इयुनाव मोननाय गथ'फोरनि थाखाय बे सुबिदा जागोन। आं बेखौ लानानै भिडिअखौ बानायदों आरो आं दा सिगाङावनो फोरमायनोसै सरकारा डिक्लेयार खालामनाय मुवा बेसादफ्रा मा नांगौ। गिबियाव नांगोन 10,000 रां नांगोन। बेयो जाबाय नोङो ट्रेनिं पिरियडआव थानाय समाव जानो थाखाय 10,000 जमा होनांगोन मेस डिउस। लोगोसे बेडिं हल्डार गांसे नांगोन, बेडशिट गुफुर गांनै नांगोन, कम्बल गांनै नांगोन ब्लु कालारनि निला, मुस्रि गांसे नांगोन गुफुर, गान्दु मोनसे नांगोन, बेजों लोगोसे कभारा गुफुर जानांगोन, गाननो थाखाय टि सार्ट गुफुर स्पर्टिं गांनै नांगोन, हाफ पेन्ट गांनै नांगोन, हिन्जावसाबा लंपेन्ट जानांगोन गुफुर। लोगोसे हौवासाफोरनि थाखाय नांगोन बिनियम गेन्जि गांनै आरो जानो थाखाय स्टिलनि थोरसि, स्टिलनि खुरै, स्टिलनि सामस गंनै, हेन्डेल गोनां स्टिलनि मग गंसे नांगोन साहा पानि दै लोंनो। लोगोसे प्लास्टिक बाल्थिं, प्लास्टिक मग नांगोन दुगैनो एबा बाहेरायाव थांनो। बेजों लोगोसे गंसे टर्च लाइट नांगोन आरो डट पेन गंबा लानो होदों। लोगोसे एक्सारसाइज बुक, अर्थात नों खाथा लानानै गांबा ट्रेनिंआव नांगोन। लोगोसे नोंनो नांगोन केनभास गुफुर मोनसे, गोजा मोनसे, ओमफ्राय गुफुरजों गुफुर मुजा नांगोन, गोजाजों गोजा मुजा नांगोन, जरासे जरासे। बेजों लोगोसे नांगौखिनियाथ' मुवा बेसादफोरखौ जेब्ला नोङो इउबि बा अर्थात डिस्ट्रिक्टआव जाय जइन खालामगोन बिसोरखौ इउबि होनगोन, बेटेलियनाव जाय जइन खालामगोन बिसोरखौ एबि होनगोन। एबि माने आर्म ब्रान्च। दा बाखिखिनि मुवा बेसादफोरखौ नों जइन खालामखाबायबा एबा जइन खालामगोनबा डिस्ट्रिक्टआ, जाय डिस्ट्रिक्टआव जइन खालामो डिस्ट्रिक्टआ खोन्थागोन मा नांगौ, आरो बेटेलियनाव जाय जइन खालामदों बेटेलियनाव मा नांगौ बे बेटेलियन हेडक्वार्टारनिफ्राय मोनथिहोखागोन। लोगोसे सरकारि होनांगौ बुस्थुफोरखौ गावसोर हेडक्वार्टारनिफ्राय आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय होखागोन। दा ट्रेनिं पिरियडआ 9 मास जायो। बे ट्रेनिं पिरियडआव होननाय बादिबा सुटि होनाय नङा होनदों। सुटियाव जुदि फैनो मोनाबा न'नि मानसिफोर नायनो हाया बेखौ माबाफोर सोरबाफोर जुदि लुगैयोबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। बेजों लोगोसे ट्रेनिंनि गेजेराव किसुमान मोनथिनो गोनां खोथा थायो, बेखौ आं लासै फारि फारि भाङायगोन। दा सिगाङाव होनसै आङो ट्रेनिं सेन्टारा आसामाव 4 दङ। लोगोसे एबार मानसिया बुरजा हिसाबै हयथ' ट्रेनिं सेन्टाराव जायगा थोआबा हेडक्वार्टारफोर जानो हागौ। किसुमान हेडक्वार्टाराव जयै फोरोङो, हेडक्वार्टारफोराव जायोबा एसे सुबिदासिन जायो। लोगोसे मोनसे खोथा गोसोआव लाखिखा, नोङो बाहेरा सोनाबथिं थाङोबाथ' हिन्दी इउज जायो। जों आसाम स्टेटनि ट्रेनिं हिसाबै एसामिसखौ बांसिन बाहायो ट्रेनिं पिरियडआव। दा ट्रेनिं सेन्टार जाबाय आसामाव 4। बे 4आ जाबाय गलाघाट डिस्ट्रिक्टनि देरगावआव पिटिसि, आरटिएस, बिटिसि, एपिटिसि बे 4 ट्रेनिं सेन्टार दं। पिटिसिआ जाबाय पुलिस ट्रेनिं कलेज, बाहाय हिन्जाव गथ'फोरखौ फोरोङो, लोगोसे डिस्ट्रिक्टखौ बांसिन फोरोङो। बिटिसि जाबाय बेटेलियन ट्रेनिं सेन्टार, एपिटिसिआ जाबाय आर्म पुलिस ट्रेनिं सेन्टार, आरटिएसआ जाबाय रिक्रुइट ट्रेनिं सेन्टार, बेहायबो डिस्ट्रिक्टनिखौ बांसिन फोरोङो। दा 4 ट्रेनिं सेन्टार, आरो जायहा एसे खाफाला मोजां बेयो बेटेलियन हेडक्वार्टारफ्राव गोलैयोबा एसे साबसिन जायो। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिखा, ट्रेनिं पिरियडआव आं मोनसे खेला रोंगौ, आं इलेक्ट्रिशियान, आं मिस्ट्रि रोंगौ, आं उमुक थुमुक रोंगौ होननानै खोन्थानो दालाखा। मानोना ट्रेनिं पिरियडआव ट्रेनिं खालामनायासो सबसे देरसिन। सोरबा जुदि माबा मोनसे रोंगौ होननानै खोन्थाना लानानै ट्रेनिंनिफ्राय बाहेरायाव थांबाय थायोबा नोंखौ इन्सट्राक्टर एबा ट्रेनिं होग्रा अफिसारा नोंखौ पास खालामनो हाया। मानोना ट्रेनिंआव नोंसो होनांगोन, अब्लासो। जों जुदि एबसेन्ट जाबाय थायोबा, दस्रा खामानियाव थांबाय थायो, नों दिनै ट्रेनिंखौ गिनानै माबा मोनसे खामानियाव ओंखारलांसै होननानै थांबाय थायोबा खस्थ' नोंहा मोनगोन। मानोना ट्रेनिंआ जेब्ला नों फाइनाल एग्जाम जागोन, ट्रेनिंआव जेब्ला फरिखा होगोन, नों जुदि पास जायोबा 3 मासनिफ्राय 6 मास बेक जागोन, अब्ला नों हारसिं थाबोनांगोन ट्रेनिं सेन्टाराव।
नोंहा आरो ट्रेनिं जाफिनगोन बेफोरबायदि जायो। दा नंखायनो ट्रेनिं पिरियडआव बे मोनथिनो गोनां खोथा। लोगोसे खामानिखौ होनखाबाय खाथि खालायाव बे ट्रेनिं सेन्टारनि खाथि खालानि मानसिफ्रा ओरैबायदि खुगा गोदैथार। मानोना नोंसोरखौ साख्रि मोनबाय होनना मोनथिखागौ, साहा लोंनो फै उमुक दुमुक फै होनना लेंहरगोन। जुदि बेबायदियाव थांदोंबा हयथ' सोंब्रबगोन, मानोना बे खाथि खालानिया सोरबा इन्सट्राक्टर मोजांबा खोन्थाखागोन बिथिं दाथां उमुक थां उमुक थां। नोंसोरनि सिगांनि बेटसआव खयजन लांदों, अर्थात हिनजावला फिसाजोखौ नारसोमना हरो। दा नंखायनो गोसोआव लाखा, आं बर', आं हिनजाव लानो थाङाखै, आं ट्रेनिं खालामनो थांदों। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिगा, ट्रेनिं सेन्टाराव एसामिस लेंगुवेजआ बांसिन सोलियो। किसुमान भिडिअ आं एसामिस रायलायनायखौ मानसिफ्रा गाज्रि मोनदों। सोरनिबा राव भाषा सोलायनाया गाज्रि नङा, राव भाषाया सहाय खालामो, खिन्थु बेनि कालसारखौ लानो नाङा, बेनि हिनजावखौ लानो नाङा। बेनि हिनजावखौ आं हाबा लानो थाङाखै, बेनि फिसाजोखौ हाबा लानो थाङाखै, बेखौ गोसोआव लाखा। आं बर'सो, आंनि आइया बर'सो। नंखायनो गोसोआव लाखा, सानफ्रामबो आं ट्रेनिंआवसो थांदों, ट्रेनिंखौ पास जाना फैनांगौ। बेजों लोगोसे लकेलाव नोंसिनि ट्रेनिं सेन्टाराव जागोन मोननै बाजार थायो। मोनसे पिटिसि गेट बुधबाराव, मोनसेया जायो पिटिसि गेट बाहाय रबिबाराव। बेखिनिखौ आं थुलमुल खोन्थाबाय। लोगोसे मोनसे खोथा खोनासं, पुलिस होननानै बयबो बुङो, खिन्थु पुलिसनि फुल फर्मखौ मिथिया। पुलिसाव फुल फर्मा जाबाय पि माने पलाइट, अ माने अबिडियेन्स, एल माने लयेलिटि, आइ माने इन्टेलिजेन्स, सि माने कारेज, इ माने एफिसियेन्सि। बेनि फुल फर्मखौ जुदि मिनिं नागिरना नायोबा नों गावनो गाव मिथिगोन पुलिसनि फुल फर्मादि बेसेबां गिदिर वार्डखौ बुजायो। आरो मोनसे खोथा होनो, बेखौ मिथिनो लाखा, इन्सट्राक्टरफ्राबो होनगोन 7टा सेल थैबासो सासे पुलिस जायो। अब्ला मासे सेलआ बेसेबां सियान बेखौ सानना लाखा। नंखायनो पुलिसनि फुल फर्मखौ मिथिना लागोर, बेनि उनावसो नों पुलिस जानो हागोन। लोगोसे मोनसे खोथाखौ बाहायबावो ट्रेनिं पिरियडआव, जाम्बा आरो जाम्बि, बेखौ जों गोदो दुखु मोनबोदों। मानोना जों लेंगुवेज रोङिनि थाखायनो जोंखौ नेग्लेक्ट खालामो बिसोरो। जाम्बा जाम्बि होनो बर'फोरखौ, हौवाफोरखौ जाम्बा होनो, हिन्जावखौ जाम्बि होननानै मिनि नेग्लेक्ट खालामनानै जोंखौ खामानि मावहोयो। बेखिनिखौ खेल खालामखा। बर'फ्रा मालाबा खामानियाव फसयनो थाया बे होननानै नारसिनना होयो बिसोरो। दा नंखायनो ट्रेनिं पिरियडआव ट्रेनिंनि बाहेरायाव जेरावबो दाथां, खालि ट्रेनिंखौल' गोसोआव लाखा। मानसि हिसाबै मोजां गाज्रि लक संग गोबां मोनगोन, मोनायाव ओंखारलांग्राबो लोगो मोनगोन, खिन्थु मालाबाबो दाथांखा आं ट्रेनिंआव थांदों बेखौल' गोसोआव लाखा। साखाथियाव सोरबा हयथ' नोंजों सोलियो मानसिफोरबो थाफागोन, मोजांबो थाफागोन गाज्रिबो थाफागोन। सानफ्रामबो मोजांखौ बासिनानै ला। ट्रेनिं पिरियडआव आं ट्रेनिं खालामनो थांदों बेखौल' गोसोआव लाखा। बेनि अनगायै जुदि नोङो जायनो लेंदों बेजों थांफादोंबा खिन्थु नोंहा बिफोराव बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थागोन। खस्थ'आ गैया नङा, दङ। आरो सोरबा सानदों दिनै लेखा फरायनो बाबाय आं, पुलिसाव लेखा फरायनाय नङा। थांबा बुजिगोन बेसेबां फरायनांगौ, ल' फरायनांगौ, हर गेजेरसिम फरायनांगौ जायो, खिन्थु लाइटबो फोजोंनो मोना नों। अब्ला मारै फरायनो नों? बेखिनिखौ गावनो बुद्धिजोंसो खालामनो हागोन। दा नंखायनो ट्रेनिंआव थांनानै मोजां बारग'बोबानो जाबाय। जाय बर' फिसाफ्रा ट्रेनिंआव थांगोन, बयनिसिम आरोबाव आं कंग्रेचुलेसन हरबावो। लोगोसे बे भिडिअखौ जुदि नुदोंबा शेयार खालामना हो, जाहाथे बयहाबो बर' फिसाफ्रा सुबिदा जायो। आसामाव गासै 31टा डिस्ट्रिक्ट जाबाय, दा 31टा डिस्ट्रिक्टआव जइन खालामगोन डिस्ट्रिक्टना। लोगोसे AB अर्थात आर्म ब्रान्चआ टटेल 27टा ना 28टा जाबाय गासै बेटलेना। 14सिम जागोन, APBN लिरगोन 15निफ्राय IR लिरो, IR माने रिजार्भ। बेखौ आं दिनै थुलमुलै खोन्थाहरखाबाय। दिनै जाय फिसाफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै बेनि गेजेराव जुदि माबाफोर बुजियाखैबा माबाफोर कमेन्टआव सोंहरनो हागोन। आं बे भिडिअखौ बानायनायनि कारनानो जाबाय जों बर' फिसाफ्रा ट्रेनिंआव थांनानै जाहाथे मोजां बारग'बोयो, ट्रेनिंआव जाहाथे जेबो बिपद दा जाथों, इयुनाव जाहाथे साख्रिखौ मोजां मावलांनो हाथों। आरो जाय फिसाफ्रा दिनै सानदों आं दिनै ट्रेनिंआव मोजां बारग'बोनानै इयुनाव जुदि मोजाङै मानसि जानो सानदोंबा ट्रेनिंखौ मोजां होनानै फै। लोगोसे मोनसे खोथा गोसोआव लाखिबाव, जोङो बाहाय सोरजोंबा नेग्लेक्ट जानो खालामजानो एबा माबानो थाङाखै, बा सोरनिबा गाहायाव थानो थाङाखै, जों ट्रेनिं खालामनो सानदों। बे ट्रेनिंखौ जुदि मोजां खालामना फैयोबा इयुनाव नोंनि भबिष्यतआ मोजांखा। नाथाय सोरबाफोर लक संगजों जुदि गोजावनानै मोनाफ्राव जुदि केम्पनिफ्राय ओंखारलांदों माबादोंबा खिन्थु गावनो बिपदआव गोलैगोन। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।